हेल' लोगोफोर आं आंनि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ गासिबो बरायनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना। भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। लोगोफोर बे भिडिअआनो जाहैबाय थारमाने दखानाव आं खामानि मावग्रा दखानाव ना दङ। दाख्लै बायनानै लाबोदों। बे नानि दामा ओरैबायदि दाम मासेयावनो 500 गाहाम लायो आरो। समायना नुथारो नाखौबो। ओमफ्राय बिसोरो ओरैनो जादा बुस्थुखौ जानानै थांनानै थाया। बिसोरनि थाखाय मोनसे आदार दङ। बे आदारखौ बिसोरनो देखायलांगासिनो। नोंथांमोना नायलांबाय था। नाया माबायदि नाखौ आं नोंथांनो देखायलांगासिनो फारि नाया टटेल 7था दङ। बे नाखौ फिसिनोबा ग्लासखौ बानायनांगौ न'बादि। ग्लास बानायनायाव मथा मथि खरस थाङो, बुरजा खरस थांथारो। ग्लासजों लोगोसे नैबे गाहायाव अन्थाइ दङ, अन्थाइ मार्बल बेखौबो बायनांगौ। मथा मथि फ्राय खरस दं आरो बेखौ फिसियोबा। ओमफ्राय नैबे दै गबाय थानाया बे अक्सिजेन लाग्रा। बे अक्सिजेन लाग्रा मेचिन गैयाबा नाया थाब थैनो चान्स थायो, बारा गोबाव लास्टिं होआ। बे नाखौ फिसिनोबा मथा दैखौ सप्तायाव खनसे बा बिदिनो सानब्रै सानबाजों खनसे दैखौ चेन्ज खालामबाय थानांगौ, फिल्टार दै होनानै लोगोफोर। नङाबा नाया दुरबल जालाङो, गाराय जानो चान्स थायो। नायाथ' ओरैबायदि दाम जाखाबाय, मासेयावनो 500, 1000 बिदिनो दं। नायनोबो समायना। मथा मथि बे अन्थाइ मार्बलखौबो बिदिनो सप्ता खनसेया सुखाथारनांगौ दै सोलायनायजों लोगोसे। नाया बे अक्सिजेन होग्रा मेचिन गैयाबाथाय खेलायनाया खम जायो बिसिना, दलद थायो। दा बे अक्सिजेन मेचिन गोनांखाय ओरैबा ओरै माने बिराद मोजां गेलेबाय थायो आरो बिसोरो। नायनोबो समायना नुयो। नाखौ दाख्लै गुवाहाटिनिफ्राय लाना फैदों। साजायनो रोङोबा ओरैबायदि समायना नुयो। मा नामथाय नानि नामखौथ' मिथिला जाहैबाय लोगोफोर। बिथांमोना नायलांबाय थादो। नाखौ नायोबाथ' बिराद समायना नुयो। ना दोनग्रा बे जायगायाबो गोदानसो बानायहोनाय जोंना बे दाखालि। बिदिनो लोगोफोर नानि आदारा नोंथांमोना नायलांबाय थादो। थारमाने नाया बे आदारखौनो जानानै थांनानै थायो। खारन बे आदारा माने बेसर बेगर बादि नै पिक्साराव होनाय दंखायो। बेसर बेगर बादि फिसा फिसा। माने बे आदारखौ नानो होयोबा ना हिसाब लानानै नाया जुदि 6था 7थासो दङबा बेहाय मथा मथि मुख्रासेल' होनांगौ। आदारा बेनो थारमाने मानै माथामल'बा आदा मुख्रा, 6था 7थासोबा बिदिनो मुख्रासे, बथल मुख्राजों हिसाब खालामबाबो जायो। आरो बेखौ जुदि मुख्रासेनि जायगायाव मुख्रानैसो होबाथाय बे नाया बेखौ जानानै माने अभार जानानै थैनानै थायो आरो। मेडिसिन सिस्टेम दङ नामा नैबेनो। बेनो लोगोफोरनि प्लास्टिक पेकेट सिङाव बेनो नानि आदार।